आ गया फाइनली लाइव जोबोर गोबावनि उनावसो लाइभ फैदों दिनै इउटिउबाव रायजोफोर मा खबर खबरफोरा मोजां ना आंबो मोजाङैनो दंखौनो बुंनांसिगोन लाइभ फैथाराबा मानसिफोरा फैया थारमाने ना थ' माबायदि दं खबरफोरा माबायदि कन्टेन्ट लाबोनायनि थाखाय टाइम मोनाखै रायजोफोर जोबोद बिजि माने जोबोद बिजि आरो एकदम खामानियाव जोबोद मुखुब सम गैया मा खालामनो उफाय गैया मा खबर दसे रायज्लायनि रायजोफोर गोबां मानसिफोरा फल'थ' खालामनानै दोङो खिन्थु मिथिया माबायदि भिडिअ जालिगोन दाबो बुंनो हाथ'ला होननायानो जाहैबाय 13,000 जाबाय दे आंनावबो गोबां नाजानायनि उनाव दासो 13,000 जादों आरो फल'वारा 12,000 मोन दा 13,000 जाबाय आंना चेनेलानो एसे प्रब्लेम जाना फैदोंलै मा बुं बेखौ माबायाव सार्चिंआव फैया मानोथाय फैदों दख' दा दिनै फैदों दख' सार्चिंआव गोबां मिथिया दासो फैदों सार्चिंआव र' इनि आइनि अह हिनजावफोरनि बिराद दिगदारलै माबा लाइभ फैनाय समावथ' न'आव होफायसोबाय ना हरावलाय मानो न'आव होदों नोंलाय आं नुफेराना जीने के मा जागोन मा थांफिननो गेजेर गेजेर लाइभ फैनांगौ फैदोंथ' माने चार्जिंआव फैनांगौलै चार्जआव फैग्रा जाहांदों दासो पंखा बंद करना अरे मैं लाइव आ रहा हूँ तो तुम लोग का यार करेगा
बस ऐसा ही आके देखा था। अभी ठीक है, बाय बाय।